Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नै जोंहा बेलासिनि दखानाव बेरायहैनो नागिरदों। बेलासि एसे बेरायनो नागिरबाय आरो गामिनि दखानाव। गथ'फोरा दखानाव थांनो लिंनायखाय थांनो नागिरदों जों बिमा फिसा साथामजों। जोंहा थांखाबाय। नायलांदो बिदिब्ला जों गामिखौ। हामा बिमा फिसा जोंहा गामिनि लामा थाबायदों आरो दखान थांनो नागिरदों थाबायगासिनो। नै नानिया बास जाबाय मेथाइ जानो फैनाया। थाबायगासिनो जोंहा। बाबा होनजाबाय। नोंबो सिथारे गथ'। अखा हानायखाय जा साइस जादों नै बोथोरा बेलासिखाय। जों गामिनि फिसा दखाना। माखौ? लेस। बेलासिनि जाना मेथाइ लांफैदोंमोन जोंहा। थांसै नै जोंहा दखाननिफ्राय ओंखारबोबाय। जों गामिनि दखान आरो ओरैनो बेलासिनि बेरायथावथाव मेथाइ लांफैबाय जोङो। बेलासिबाथाय गथ'फोरनो मेथाइ नांगौ नालाय मेथाइ लांफैदों। साहाजों आराम जाहैनोसै जोंहा साहा फुदुंनानै। लोगोफोर जोंहा मिनिस्नारि जा साइसखा। दखाननिफ्राय सफैबाय आं साहा फुदुंसै मेथाइजों साहा। गोदौबाय साहा फुदुंनाया जाबाय लुनोसै। लुखांबाय लोंसै सालांबाय। Nani saling dong malek. Nani, itai, kamu dong. Saja saling nasi nang nak.